Spotify Bodo info YouTube channel the first video sang please be bosorni हमनाला January New Year ni then bini se update labadeng je nongtangmona mabadi condition dong so bini se comment so khalamde practice mabri soलिगासिनो दङ AVUV Constable Commando SI ni exam ni bagi discuss खालामगोन फिन खनसेबाव दा जों first टाउन जों नायगोन admit card नि सायाव मानोना बेयाव exam जानो फैगासिनो दङ नोंथांमोननि constable head constable SI लेभेलाव so बिथांमोननि ex servicemen नि exam जागायसिगोन बेनो जाबाय 7 January then 7 January जानाय लोगो लोगो exam जोबसिगोन बेनिफ्राय गोदान माबा मोनसे नोटिस फैनायनि चान्सआ दङ SLPRB निफ्राय जेरै नोंथांमोननि कनस्टेबल नि एडमिट नि सायाव बा नोंथांमोननि फिजिकल टेस्ट नि सायाव बा नोंथांमोननि SI लेभेलनि एग्जाम नि सायाव जाय बिथांमोना एक्स सर्भिसमेन बिथांमोना दायो एडमिट कार्ड नि बे कनस्टेबलाव थुनाय लोगो लोगोनो डाउनलड खालामनो हासिगोन दा नायदोनि फार्स्टआव नोंथांमोना बेबादि मोनो एप्लिकेसन नाम्बार कैंडिडेट्स नेम बार्थडे होनानै केपचाखौ होनानै डाउनलड खालामनांगौ आरो जुदि डाउनलड जाबाय बायाब्ला नैबे नाम्बाराव नोंथांमोना कल खालामबानो मोनगोन एडमिट कार्ड नि बागै माखासे डिटेल्सखौहाय So बिनिफ्राय बे एग्जाम जोबनाय लोगो लोगो बे एग्जाम जोबनाय लोगो लोगो जोंनि जानो गोनां एग्जाम बेनो जाबाय SI तो SI आव नोंथांमोना एग्जाम जानो गोनां दङ 164 नि खाथियाव भेकेन्सि दङमोन SI लेभेलाव दा बिनि एग्जामा जानायनि चान्सआव दङ बेनो जाबाय नोंथांमोननि लास्ट उइक जानुवारि एबा फेब्रुवारियावहाय बे एग्जामा जानाय दङ मानोना SI लेभेलाव एग्जाम जाग्रोयो बिनि उनावसो फिजिकल टेस्टखौ लानाय जायो सो बे फिजिकल टेस्टआ जानो हागौ लेट जागोन नाथाय एग्जामा सिगां जायो बेखायनो SI आव जायफ्रा कैंडिडेट दङ नोंथांमोना एप्लाइ खालामदों एग्जामनि थाखाय नोंथांमोना रेडि जानाया मोजां बेनो जाबाय कम्बाइन्ड एग्जाम जागोन SI AB बेनिफ्राय UB SI नि नोंथांमोना खनसेनो एग्जामखौ होनांगोन बेनो जाबाय SI लेभेलाव सो बिनिफ्राय देन फिजिकल टेस्टआव नोंथांमोना उनाव मोनगोन फिजिकल टेस्टआ 1600 मिटार्स बे जाबाय हौवाफोरनि बेनिफ्राय हिन्जावफ्रा जाबाय 800 मिटार्स बे जाबाय नोंथांमोननि खारनांगोन फिजिकल टेस्ट देन बेनिफ्राय SI फैनायनि चान्सआ दंग्रोखायो बेनिफ्राय फैबाय दानिया कनस्टेबल AB बेनिफ्राय UB कनस्टेबलाव सो AB UB कनस्टेबलाव बाथ्रा जाहैबाय जे एग्जामखौ बुंगासिनो दङ जुलाइआव होननानै नाथाय बे ओरैनो नर्मेल एनाउन्समेन्टसो नाथाय माबा मोनसे अफिसियेल नोटिस फैगोन थाबैनो दा नोंथांमोननि फैनो गोनां जाबाय एडमिट सो एडमिटआ माब्ला फैथागौ दा जों मोनसेल मान्थखौ जोङो कभार खालामनो हायो बा लानो हायो एक्सपेक्टेड बियो अफिसियेल नङा बेनो जाबाय नैबे फेब्रुवारि नैबे फेब्रुवारियाव हमना ला 20 डेजनि गेजेराव बिथांमोना फर्स्ट उइकनिफ्राय अके हमना ला फेब्रुवारि 5 निफ्राय नैबे 20 डेटनि गेजेराव रिलिखौहाय गोसो दङबा बिथांमोना कन्डाक्ट खालामनो हायो फिजिकल टेस्टखौहाय मानोना हमना ला 15 डेजआव एबा 20 डेजआव जोबजोबो फिजिकल टेस्टआ बेनिफ्राय सो एग्जामा लेट जाखागोन मानो होनबा एग्जामा लेट जागोन नैबे मार्चआवहाय इलेक्सननि कड अफ कन्डाक्ट नांबाय बेनिफ्राय एप्रिलावहाय इलेक्सन जाबाय बेनिफ्राय नैबे मेआवहाय तो बिथांमोना एग्जाम कन्डाक्ट खालामनो हायो एबा जुनावहाय बिथांमोनाहाय एग्जाम कन्डाक्ट खालामनो हायो सो बेनिफ्राय जुलाइआव रिजाल्ट बेबादि टाइपआव बिथांमोना खालामनो हायो बेखायनो मोनसेल एवारनेस भिडिअ बियो जे जायफ्रा कनस्टेबल लेभेलाव खारगोन बा कमान्डआव खारगोन नोंथांमोना नैबे फेब्रुवारिखौहाय टारगेट लानो हायो मानोना फेब्रुवारि मान्थआव मेक्सिमाम आसाम पुलिसआ फिजिकल टेस्ट कन्डाक्ट खालामो सो बेनिफ्राय एग्जामा बिदिनो जुन जुलाइआव जानायनि चान्सआ दङ जुदि फेब्रुवारियाव जामाराबा सो नोंथांमोना डाइरेक्ट मे बेनिफ्राय नैबे जुनावहाय रिलिज जानायनि चान्सआ दङ सो बेनोमोन माखासे टेन्टेटिभ माखासे एनालाइसिस भिडिअ थ' नोंथांमोना जायफ्रा मोजां दङ सो नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय प्रेक्टिसा मोजां जादों होननानै एन्ड बेनिफ्राय जायफ्रानोखि सो प्रेक्टिसा लं जामा खम जादों थ' नोंथांमोना लं जामखौ एक्सेलेन्ट बारनो नाजाथारनांगोन होमबासो नोंथांमोना काट अफआवहाय क्वालिफाइड जानायनि चान्सआ दङ दा बेनोमोन नोंथांमोननि आसाम पुलिसनि रिलेटेड माखासे भिडिअ जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों बड' जब इनफो इउटुब चेनेलावहाय साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना लानो हागोन